गिबियाव आंनि पि थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि दिनावहाय माने प्रि क्रिसमास बेंगलरनि जिगिनि होननाय जायगायावहाय बेवहाय आं दिनै माखासे जोंनि बेंगलरनि बड' वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरिफोरखौहाय लोगो मोनदों। स' रायजोफोर नोंसोरो नैबे दैदेनगिरि बिथांमोननिफ्रायनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय बिथांमोना मा फोरमायो। स' अब्ला लोगोफोर जोङो दसे बिथांमोननिफ्राय खोनासंनानै लानि। आंना राजु बसुमतारी क'क्राझारनिफ्राय। खुलुमबाय। मा थांखि होनदोंमोन ना चेनेल? पि थांखि ब्लग। खुलुमबाय। पि थांखि चेनेलनि गेजेरजों दा सिनायथिखौ आं होनो सानदों। आंनि मुङा सुन्दर सिं नार्जारी। आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि स्पिकार। दा गासिबो होजोबनांगौ। आंनो सारमोनखौबो आंनो सिनायथि होनोसै। गिबियावनो दङ जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट प्रेमजित वारि सार, आरो सेकेन्डआव दङ जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी सार। लोगोसे दंबावो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट जगेन मुसाहारि। खुलुमबाय। लोगोसे दंबावो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि हेड एकाउन्टेन्ट सन्जय बरगयारि। आरो दंबावो कालचार सेक्रेटारि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिनो प्रेमजित बसुमतारी सार। लोगोसे दंबावो सन्जिब बरगयारि मिडिया बिथां। लोगोसे जोंजोंनो दंबावो टीम लिडार सन्जय बर' मेन्टेनेन्स बिथाङा। लोगोसे दंबावो जोंजोंनो टीम लिडार बिथाङाबो सोमखोर बसुमतारी। लोगोसे दंबावो बे एरियानिनो जोंनि BBWA बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिनो बे एरियानि जिगिनि एरियानिनो आरो बिसोरबो। सिगाङाव दङ रुकुमनास नार्जारी, बिथाङाबो BBWA नि टीम लिडार जिगिनि एरियानि। लोगोसे दंबावो प्रहलाद बसुमतारी ना बसुमतारी, बिथाङाबो जिगिनि एरियानि टीम लिडार। लोगोसे दंबावो गणेश बसुमतारी लाजिनाङा दे। आरो दंबावो बिजित ब्रह्म, बिथाङा मेम्बार। दा सोरबा थालांबाय दङ राजुखौ, बिथांनि नामा राजु, बेबो एक्जिकिउटिभ मेम्बार BBWA। दा गिबियावनो जोंनि फैनायनि गुबै थांखिया जाहैबाय जों बेयाव माने जिगिनि एरियाना जोंखौ इनभाइट खालामहरदों। बेयाव मथामथि दा बेहाय हेपि एडभान्स मेरि क्रिसमास खुंनाय बेलायै जों बेहाय नुजाफैनाय जादों। बिथांमोना जोंखौ इनभाइट खालामहरदों आरो गिबियावनो आङो जोंनि सारखौ प्रेसिडेन्ट सार जोंनि BBWA निनो बिथांखौ फंनैसो बुंहरनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। आंनि मुङा प्रेमजित वारि। आङो चिरां डिस्ट्रिक्टनि। दिनै आं दा बर्थमान बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट जानानै दङ। दा जोङो दिनै बे जिगनि एरियायाव एडभान्स क्रिसमास फालिनायनि मोनसे मोनसे प्रग्रामाव जोंखौ हांख्रायनानै जों बेहाय फैनाय जादों। दा दिनै गोजोनथाव बाथ्रा, दिनै जोंनि बेंगलर हालामाव बेसेबां बर'फोर दं, जों खना खनला थांनानै बेबादिनो मोनसे प्रग्राम जायोब्ला जोङो बेहाय प्रग्रामाव एटेन्ड जाहैयो, जोङो नुजाहैयो। जों जोबोद गोजोननाय मोनो। जोंनि बर' हारिया दिनै खना खनला दाब दाब जायगायाव मोनसे प्रग्राम खुंनाय जायो। दा बेहाय जोङो एटेन्ड जाहैनो मोननानै जों गोसोखौ गोजोनो। दिनै आंनि पि थांखि ब्लग बिथांनि बे चेनेलजों आङो बेखौनो मिथिहरनो सानो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनिखौ। दिनै जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन दानाया दिनै बोसोरथामसोफ्रानो जालांनो थांबाय। जोंनि थांखिया मा? गोबां जोंनि बर'
हारिफ्रा जोंनि बेंगलराव आरो कर्नाटका हालामाव गोबां दुखु दाहा सहायफैनांगौ जानानै दंफैयो आरो सोरबाफोर थैलाङो सोरबाफोर लामा गोमानानै आन्दायलाबायनानै थाफैयो सोरबाफोर माबा मोनसे खैफोद जानानै एक्सिडेन्ट जानानै थाखा फैसा रां रुफा थोहास्लाबा जायो दा बेफोरखौ जोङो गावजों गाव एसे एनैब्लाबो खांलायलायनानै मदद होलायनांगौ जाना फैयो मोनसे थैनायखौ रुंसारि जालांनायखौ गोथै सहखौ मोनसे गोथैसालिसिम लांनो थाखाय थाइसेबो रां गैया जायो बबेबा समाव बेनि थाखाय जोङो गावजों गाव सहाय होलायलायनानै बे गोथै सहखौ जोङो गोथैसालिसिम लांनांगौ जोंहा मोनसे गोनांथि जानानै फैयो दा आङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट जानानै आङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारनिसिम आं बेखौनो बुंनो सानो दिनैसिम जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय सोरखारनिफ्राय जोंहा जेबो अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै जों गोबां हास्थायसेयावबो दिनै जोंहा थाइसेबो जोंहा सहाय मोनाखै जोंसो थाइसे थांनै खांलायलायनानैसो जोङो सोरनिबा सासे खैफोद आफोदखौ जों निदान आफोदखौ जों अनसुंथाइ होनांगौ जाना फैयो आरो जोंहा नैबे बेंगलर बड'लेण्ड गेस्ट हाउस होननाय मोनसे जायगा लानानै दङ गभर्नमेन्टआ दा बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ जाहाथे जोंनि बिटिआर सरकारा थाबैनो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ जोङो लुफुङो बिनि थाखाय आङो जोंनि सरकारनिसिम आखाइ खबजबनानै खावलायहरनाय जायो जाहाथे नैबे जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जाफुङोब्ला जोंनि बर'फ्रा आनिस्थानि माबा मोनसे खैफोद आफोद जायोब्ला माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बेहाय जोंहा एसेबाबो जोंहा आश्रय मोनो बा हेल्प मोनो जोंनि थाखाय दा बेनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जों गले गले खावलायहरगासिनो दं बेखौनो दिनैबो आं बेखौनो बुंहरनो सानो जाहाथे जोंनि थाखाय जोंनि एस'सिएशननि थाखाय एसेब्लाबो नोंथांमोना जोंनो अनसुंथाइ हरो बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम हांख्रायहरनाय जायो गुरैयै खावलायहरनाय जायो दा नोंथांमोना दिनै जोंखौ अनहरनांगोन जोंनि बर' फिसाफ्रा दिनै हाजासे खस्थ' मोनफैगासिनो दं दुखु दाहा जागासिनो दं बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आङो बेखौनो हांख्रायहरनाय जायो जाहाथे जोंनो बे बर' फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खैफोद जायोबा एसे अनसुंथाइ जों मोननो हायो आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों अमृत बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि आङो नोंथांखौबो खावलायो बेनि उनाव दङ सन्जय बरगयारि ट्रेजारार नोंथांखौबो आं खावलायो आरो बेनि उनाव दङ सुन्दुर सिं नार्जारि बिथाङा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि स्पिकार नोंथांखौबो खावलायो आरो फार्स्ट नम्बराव दङ प्रेमजित बसुमतारी बिथाङा एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि आं नोंथांखौबो खावलायो आरो जोंनि गेजेराव दंबावो सन्जिब बरगयारि बिथाङा मेडियानि जानो हागौ बिथाङा इउटिउब बानायो बिथांमोननि जाय खामानि मावो बेयावहाय जेखि मावा मानो बिथाङाबो खामानि मावदों बेनि गेजेराव दंबावो मिनि बर' बिथांखौबो आं खावलायो बिथाङा मेन्टेनेन्स आरो 8 नम्बराव दङ राजु बसुमतारी बिथाङा एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांखौबो खावलायो आरो बेजों लोगोसे दंबावो सोमखोर बसुमतारी बिथाङा टीम लिडार बिथांखौबो खावलायो आरो बेजों लोगोसे दंबावो जगेन मोसाहारि बिथाङा एसिस्टेन्ट प्रेसिडेन्ट नोंथांखौ खावलायो सिगाङाव फैनो थाखाय आरो बेजों लोगोसे दंबावो सन्जय बर' बिथांखौबो आं खावलायो आरो जोबनायाव दङ बिजित ब्रह्म आं नोंथांखौबो खावलायो एसे सिङाव थां दिनै जोङो बिथांमोनहालागै जोंहा होनो जेबो गैया थेवबो आं बिथांमोनखौ जोंनि बे जिखिनि मण्डलिनिफ्राय आरो जोंनि गिर्जानिफ्राय आं नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों जोंनि गेजेराव बाहागो लाफैनायनि थाखाय आरो आं नोंथांमोननो बेखौनो आं मिथिहोनो सानदों दिनै बिथांमोना
जोंनि बर'फोरनि लागै गोबां खामानि मावगासिनो दङ आरो सिगाङाव मावलांगोन जों बयबो बिथांमोननि लागै जों आर'जआव थानि आरो जों नोंथांमोननो आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो नोंथांमोनाबो आर'जआव था आरो जुदि माबाफोर नोंथांमोना गोनांथि जायोब्ला बेबस्थानि गोनांथि जायोब्ला नोंथांमोना बिथांमोनजों कन्टेक्ट लानो हागोन गिर्जा गनायनि उनाव जुदिबा नोंथांमोना बिथांमोनजों सिनायथि लाज्लायनो गोसोब्ला नोंथांमोना लानो हागोन थ' आं हामबायसै नोंथांमोनखौ जोंनि बे सिंहासनाव फैनानै गावबा गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय हामबायसै हामबायसै नोंथांमोना दा गाव गावनि मासियाव थांफिननो हासिगोन रोजा रोजा साबायखर थाबाय बेंगलर बड' वेलफेयार दैदेनगिरि सारमोननिसिम सारमोना गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो साफा साफा आंजोंहाय सावरायनानैहाय गोनांथार बाथ्राफोरखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय भिडिअनि गेजेरजों बेखेवनानै होनायनि थाखाय नंगौ रायजोफोर नैबे सारमोनानो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरिफोर जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबांथार जेंनाफ्रा जाफ्लायबाय थायो आरो गोबांथार प्रब्लेम्स जायो जों बेखौहाय नुयो बेनिखायनो दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना जोनोम जादों रायजोफोर सोरबा जुदि माबाफोर प्रब्लेम्स गोलैदोंब्ला आरो सोरबाया जुदि आन्दायनानै दङब्ला आरो सोरनिबा न'खराव सोरबा जिउ जोबनानै थांदोंब्ला नै बैफोरबायदि मानसिखौहाय मदद होनो थाखायसो नैबे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना जोनोम जानायखौहाय जोङो नुनो मोनदों बेनिखायनो दिनै सारमोना बुंदों नोंथांमोनहाय जुदि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरिफोरनि थाखाय गोनांथि जादोंब्ला नोंसोरो नैबे सावगारियाव होखानाय जामबुं नाम्बारावहाय कल खालामनानैहाय सारमोनखौहाय लेंहरनानै बा कन्टेक्ट खालामनानैहाय नोंनि प्रब्लेम्सखौहाय नोङो शेयार खालामनानैहाय सावरायनानैहाय फोरमायनानै होनो हागोन होननानै सारमोना बुंदों सारमोनखौहाय जुदि नोंसोरो कल खालामोब्ला नैबे सारमोना बे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजोंनो रिसिभ खालामनानै रायज्लायनो हागोन होननानै बुंदों स' रायजोफोर जोङो खोनानो मोनबाय भिडिअनि गेजेरजोंहाय सारमोना गावसोरनो बुंदों बिथांमोना जुदि सोरनिबा न'खरावहाय जाथायफोर जादोंब्ला बेखौहाय मदद खालामनानै होनो हागोन होननानैहाय आरो हाजासे हायाब्लाबो हानायखिनिखौहाय सारमोना मदद खालामगोन होननानैहाय बुंदों आरोबाव सारमोना माखासे खोथाफोरखौहाय बुंनायखौ जों खोनानो मोनदों थारैनो नंगौ नैबे बेंगलर बायदि जायगायावहाय बर' हारिनि थाखाय दखलसे हा दं बे हायावहाय दासिमबो न' लुनाय जायाखै ओरैनो लांदां फादां दङ बायनायनिफ्राय बेखौहाय जेबो खालामनाय जायाखै नाथाय जुदि बै हायावहाय माखासे गेस्ट हाउस लुयोब्ला आलासि न' बानायनानै दोनोब्ला थारैनो बर' हारिनि जायफ्रा खामानि दामानि मावनोहाय बेंगलर बायदि जायगायाव फैयो खामानि मोनस्लाबाखै गोदाव सोराव जानानै दङ बेफोरबायदि मानसिखौहाय जोङो लाबोनानै दोनफैथ'नानै मदद खालामनो हागोन होननानैहाय दिनै जोङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय खोनानो मोनदों स' बिथांमोना आसा खालामदों जोंनि दानि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्ट सिएम प्रमद बर' सारनिफ्राय नैबे हायावहाय गेस्ट हाउस लुनानै होनो थाखाय आसा खालामो बिटिआर गभर्नमेन्टआ गावनि बर' हारिखौहाय नोजोर नायनानै गोदाव सोराव जानायफोरखौहाय मदद खालामनानै होनो हागोन होननानैहाय आं सानो आरो बै हायावहाय गेस्ट हाउस लुनानै होगोन होननानैहाय आं सानो जोबोद मोजां जागोन जुदि गेस्ट हाउस लुनानै होयोब्ला स' रायजोफोर नोंसोरो खोनाबाय दिनैहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना गावसोरनो फोरमायनानै होबाय बे गासैबो बाथ्राफोरखौहाय आङो इसिबां गोलाव बुंनानै होनो साना भिडिअआ माखासे दंबावोमोन नाथाय बै भिडिअखौहाय आङो होनो हायाखै माखासे सेटिं प्रब्लेम्सनि थाखाय आङो बे भिडिअखौ मोनाखै रायजोफोर
भिडिअखौ जुदि नोंसोरो मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो आरो जुदि सोरबा आंनि नैबे फि थांखि ब्लग चेनेलखौहाय नुसननानैहाय नायदोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो आंनि फलोवार्स जानो हागोन। स' रायजोफोर आं बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।